Hello good morning guys. नै जोंहा मा मा ओंख्रि संदों नायसैलाय आरोना। नायसैलाय। नायनानै एसे ब्रेकफास्ट जानोसै, लोंसै, न'आव एसे खामानि मावसै आरोना। अब्ला नायलांदो नोंथांमोना, आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ दे। अब्ला मा मा ओंख्रि संदों नायदोनि। जोगोनारजों दाउजों, जोगोनारजों दाउजों लोगोफोर, जोगोनारजों दाउजों दे। नैबे अमा फाजा ना साम' फाजा? साम' फाजा, साम' लादाय ना, साम' लादाय फाजा। बियो साम' लादाय फाजा। आरो मा दंबावो नायसै। नैबे आलु सजना अमा बेदर फाजा, बेखिनियानोमोन आरोना गाइसमोन दिनैनि भेराइटिया। अब्ला जानोसै लोगोफोर दे। दे अब्ला बेखिनियानोमोन दे, बाबाय।